गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयखौबो आसा खालामो गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं फोरमायनो नागिरदों मैयानि थांनाय सानाव चिरांनि सिङाव जेरैबायदि बर'फोरनि गामिखौ गाग्लोबदों जों बुंनांगोन। जाय दैदेनगिरिफ्रा बेसेबांबा दावहा नांबोदोंमोन, प्रमद बर'आ बेसेबांबा 10 बोसोर ना 11 बोसोर सोमावसारबोदोंमोन अखा बांखा गावनि हारिनि हा हुनि थाखाय, गावनि बर' हारिनि जौगानायनि थाखाय। गबिन्द बसुमतारिया खमसे खम 32, गबिन्द बसुमतारिया खमावबो 34 बोसोर सोमावसारदोंमोन बर'फोरनि माखासे गाग्लोबजानाय बर'फोरनि माखासे उदांनि थाखाय। आरो लोगोसे बुंनांगोन फेरेंगाया खमसे खम 10 बोसोर नङाबाबो 8 बोसोरसो गुबुन गुबुन हाजोआव थानानै दावहा नांदोंमोन। बेबायदि समाव दिनै बर'फ्रा बेसेबांबा बर'फोरनि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा गासिबो दावहा नांग्रा। प्रमद बर'आ 10 बोसोर राजा लामा जथेनाय, अखा बांखा सरखारजों दावहा नांबोदोंमोन, सरखारजों सोमावसारबोदोंमोन। बेबायदि सासे दैदेनगिरि थासेयाव जुदि बर'फ्रा आरो बेबायदि न' बां सिफाय जायोब्ला लाजिथावना बाथ्रा। आरो गबिन्द बसुमतारिया बेसेबांबा गुबुन गुबुन देशआव थानानै दावहा नांदोंमोन। जेब्ला नेपाल देशआव दंमोन, अब्ला भुटानाव दंमोन, बांलादेशआव दंमोन। गुबुनफोरनि न'आव थानानै गबिन्द बसुमतारिया गुबुननि न'आव ओंखाम बोथिसे संनानै जानानै माबायदि मोनामोन? गबिन्द बसुमतारिया मानो बुंनो हायाखै? जेब्ला नेपालाव दंमोन, जेब्ला भुटानाव दंमोन, बांलादेशआव दंमोन, मालायफोरनि न'आव ओंखाम बोथिसे जेब्ला संनो थोनो, अब्ला गुबुन हारिया माबायदि नासयदोंमोन? बेफोरखौ गबिन्दआ गोसोआव दंना? जेब्ला फेरेंगाया नागालेण्ड हाजो, म्यानमार हाजो, गुबुनफोरनि खाथियाव थांनानै जेब्ला माइरं दै बायनो बियो, अब्ला गुबुन हारिफोरजों माबायदि बानायजादोंमोन? बेफोरखौ गोसोआव दंना? लोगोसे आं दिनै फेरेंगाखौ बुंनो नागिरदों। जेब्ला फेरेंगाया सिमोन साफ्रियाव सेलेखागुरियाव जन्म मोननानै जेब्ला अरुणाचलाव आदियार दंमोन, पासिघाटआव, जेब्ला अरुणाचलनि थागिबिफोरनि दफ्लाफोरनि आथिं सिङाव थानानै बिमा बिफाया जेब्ला पासिघाटआव मालायनि दफ्लानि नबथियाव थानानै खेथि मावदोंमोन, बेबायदियाव फेरेंगाया माबायदि मोनदोंमोन? जायफोर मैयानि समाव न' बां सिफाय जादों बिथांमोना नागालेण्ड हाजो, अबेबा अरुणाचल हाजो, गुबुन गुबुन सनितपुर जिल्लायाव दैजों खुरखा जानाय बिथांमोननि जायफोर न' बां गैजायै, हा हु गैजायै, बिथांमोना बेबायदि जायगायाव थांनानै गावनि बिटिआरनि बर' रायजोआव एसे एनै बिथाखौ दानस्रांनानै जेब्ला न' बां लुनानै दं, बेफोरखौ दिनै सोरबा फेरेंगा, सोरबा गबिन्द, सोरबा प्रमद बर' मानो थाखाय नोजोर होखो? गोहो दंब्ला सोरबा बांगालनि, सावथालनि बेबायदिफोरखौ दांनानै देखाय। जुदि बिटिआरआ जुदि फुल पावारबा, बिटिआरनि गोहोआ जुदि दंमारोब्ला सावथालफोरनि गामिखौ मावनानै देखाय। बांगालफोरनि बै मैगं गायनाय, गोदान गोदान बोसोरसेयावनो गोदान गोदान हादान सिफायनाय, सावथालफ्रा बोसोरसेयावनो गोदान गोदान था गायनो हाग्रा सिफायनाय, बेबायदिखौ मावनानै देखाय। जुदि गोहो दंमारोबा मावनानै देखाय। लाजिनो सोलों फेरेंगा। जेब्ला धेमाजिनि सिङाव थानाय सेलेखागुरियाव जन्म मोननानै अरुणाचलाव आदियार थानानै माबायदि मोनदोंमोन? दिनैनि समाव आं गासिबो खोथाखौ गुवारै फोरमायनो आं सासे दैदेनगिरिखौ आंहा बेबायदि मोन्थाय गैया। फंनैसो फेरेंगानि बुंनाय माखासे जिउ जारिमिनाव जोनोमनि उनाव फेरेंगानि बिमा बिफाया जेब्ला अरुणाचलाव आदियार दं, आं गासिबो खोथाखौ गुवारै गासैबो खोथाखौ जुदि गुवारै बुङोब्ला गासिबो खोथाखौ जुदि गुवारै बुंनानै होयोबा हयथ' आंखौ फेरेंगाया दुखु मोननो हागौ। बिनि थाखायनो फेरेंगानि जिउ जारिमिनखौ आंहा बुंनो मोन्थाय गैया। नाथाय आं दिनैनि समाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा मोनसे आङो खन्थाइ आवरायनो नागिरदों। बे खन्थाइनि नामानो जाहैबाय बिटिआर आरो आसाम राजनितिक खन्थाइ।
बे खन्थाइखौ जायफोर बर' हारिखौ नायनो हायै, बर' हारिखौ सैयै बिथांमोना बे खन्थाइखौ लिरदों। आसाम बिटिआर खन्थाइनि मुङा आसाम बिटिआर राजनितिक खन्थाइनि मुङा। बिनि थाखायनो आं खावलायो गेदेरमा रायजो राजाफ्रा, आंनि चेनेलनि नायगिरिफ्रा दुखु मोनाब्ला, मैयानि थांनाय मोनाबिलि समाव जेब्ला बर' हारिखौ नायनो हायै हारिफ्रा बिदा गेदेर हेमन्तनि न'आव जेब्ला थांदों, माखासे बर' हारिखौ नायनो हायै माखासे जाथिफ्रा, बेबायदि समाव बिदा गेदेरनि न'आव बा हेमन्तनि न'आव टिभि नायग्रा न'आव जेब्ला जिरायनानै थायो माखासे गेदेरमा रायजो राजा, गुबुन हारिनि रायजोफ्रा, बेबायदि समाव जेब्ला हेमन्तआ गामसा दुथि गाननानै ओंखारबोयो, ओंखारबोनायनि उनाव रायजो राजाफोरजों माथो होफैयो, बिनि उनाव बेसेबांबा गिदिर टिभिखौ अन खालायना होयो। बिनि उनाव जायफोर रायजो राजाफ्रा टिभिनि भलिउमखौ एसे खम खालायनानै बा टिभिनि भलिउमखौ एसे खम खालाय होननानै जेब्ला बिदा गेदेर हेमन्तखौ खावलायो गेदेरमा रायजो राजाफ्रा, बिनि उनाव जायफोर बर' हारिखौ नायनो हायै, जायफोर आसाम बिटिआर राजनितिक बे खन्थाइखौ लानानै थांदों, जाय रायजो राजाफ्रा लोगोसे गावबुराया थांफादों, बे खन्थाइखौ जेब्ला आवरायना होयो, आवरायनायनि उनाव जेब्ला हेमन्तआ लासै लासै आरो माखासे रायजो राजाफ्रा खोनासङो, बर'फोरनि माखासे दाबिया, बर'फोरनि माखासे आन्दलना, बर'फोरनि बेसेबांबा दावहा नांबोनाया दिनै नङा गाबोन, गाबोन नङा समफोर एसे एसे आवगायबोगासिनो दं बर'फोरनि सिमाया। बिनि उनाव जेब्ला बे खन्थाइनि गेजेरजों सोङो बर'फोरनि सिमाया आसाम 50-50 जागोन नामा होननानै, बिनि उनाव हेमन्तआ सिखारनानै बा जायफोर खन्थाइ फरायनानै होग्रा गावबुराखौ दसे दोनथ' होनना बुङो। बिनि उनाव हेमन्तआ बुङो, नोंसोरो नैबे निउसखौ नायगोर। बिनि उनाव टिभिया बेसेबांबा गिदिर, टिभिया ओरैबायदि गिदिर, खमावबो मानसिखौ गसंबा मानसिनिफ्राय जौसिन आरो हमबाबो हमख'नो हाया, टिभिया ओरैबायदि गिदिर हेमन्तनि न'आव। बिनि उनाव रायजो राजाफ्रा जेब्ला टिभिखौ नायो अब्ला टिभिखौ अन खालायो। बेबायदि समाव हेमन्तआ टिभिनि भलिउमखौ जेब्ला बारायना होयो अब्ला बर'फोरनि न' बां, बर'फोरनि गामिखौ जेब्ला सिलिंखार खालायनाय गाबगु खुगु नुयो। बिनि उनाव सोङो हेमन्तआ, जेब्ला नोंसोरनि खन्थाइखौ आवरायदों, नोंसोरनि खन्थाइयाबो मोजां, गाबोन नङा समफोर नङा बेबायदि बर'फोरनि सिमाया बारायबोदों। बर'फ्रा आसाम 50-50 बुंनाय रावखौ नैबे टिभियाव होनाय माखासे गाबगु खुगुखौ नायगोर। बिनि उनाव रायजो राजाफ्रा मोजाङै खोनासङो अब्ला गासैबो दख'ना गाननाय, गासैबो बर' बिमा गाबगु खुगु बाब्राब खुब्राब जेब्ला गाबनाय बर'फोरखौ नुयो अब्ला गुबुन हारिया हेमन्तनि टिभि देखायना होनायखौ आखाइ खबना होयो ख्रब ख्रबनो। हेमन्तनि बुंनाय रावखौ जेब्ला बा हेमन्तनि बे टिभियाव देखायनाय बेसेबांबा गिदिर टिभियाव जेब्ला बर'फोरनि न'खौ जेब्ला जिसिपिजों सिफायनाय, जेब्ला गाबगु खुगुखौ नुयो अब्ला गुबुन हारिया हेमन्तनि खाथियाव आखाइ खबना होयो ख्रब ख्रब ख्रबनो। बिनि उनाव टिभिखौ जेब्ला बन्द' खालायनानै हेमन्तआ बुङो, आंहा मोनसे जायगायाव प्रग्राम दं, आं बारा टाइम होनो हानाय नङा। बिनि उनाव हेमन्त बिश्व सारा बुङो, नोंसोर जेबो जिंगासिनाङा, आं जिबायदि खामानि मावदों आरो बे खामानिया जाहाथे आसामनि थागिबिफोर, गुबुन गुबुन बर'नि अनगायै गुबुन गुबुन हारिफ्रा जाहाथे जेबो खरलबसेबो जाहाथे हा नारजाया, जाहाथे बिथांमोननि सासनाव रावबो थानो दा हाथों, बर'फोरनि सासनाव जाहाथे रावबो
थानो गोनां जाया बेबायदि हेमन्तआ बुजायहरो। बिनि उनाव रायजो राजाफ्रा जेब्ला सिखारो अब्ला रायजो राजाफोरनि खाथियाव फंसे बाथ्राखौ बुंहरो। नोंसोरो जि टिभियाव नायदों बे टिभियाव नायनाया माखासे ओरैनो बे माखासे टिभियाव माखासे नुनाय बायदि नुथाया जाहाथे अरायसम जालाङो। बिनि उनाव रायजो राजाफ्रा बुङो जाहाथे बिदा गेदेरनि बुंनाय रावा बर'फोरनि गामिखौ जाहाथे दै बानाया जेरै हाखौ खुरख'लाङो थिग नों बिदा गेदेरनि खामानि मावनाया बेबायदि माखासे बर'फोरनि माखासे गोहो खुंथाया जाहाथे बेबायदि खुरख'लांबाय थानो हायो। औ आं बेबायदिनो बर'फोरनि माखासे गोहो खुंथायखौ दैबानानि बायदि दन्दर खुरगासिनो दं। बिनि उनाव रायजो राजाफ्रा आखाइ खबनानै ओंखारबोयो। बेसेबां समायना बे खन्थाइनि आसाम बिटिआर राजनितिक खन्थाइया। जेब्ला गुबुन हारिफ्रा गले गले सोंदों बर'फ्रा सानसे नङा साननै नङा सानथाम नङा बेबायदि बर'फोरनि सिमाया आसाम 50-50 जानो थांगासिनो दं। बेफोरो जामारगोन नामा सार? बिदा गेदेरनाव सोङो। जेब्ला बिदा गेदेरा बे टिभिखौ देखायनायनि उनाव रायजो राजाफ्रा बयबो सिरि थानो गोनां जादों। टिभियाव नायनानै दिनै गुबुन हारिया गाबदों ना मिनिदों? दिनै बे टिभियाव मानसिनिफ्राय जौसिन हमबाबो हमख'नो हायै टिभियाव बर'फोरनि गाबनाय बर'फोरनि माखासे खारस्रि बिरस्रि बाब्राब खुब्राबखौ नुदों। माबायदि मोनखो नोंसोर रायजोफोर? बेबायदि बुंनाय रावखौ दिनै लाजिथावना। दा बे खन्थाइखौ आंनि चेनेलनि गेजेरजों दिनै एसेबाबो आं फोरमायदों। जोंखौ नायनो हायै गुबुन हारिनि खन्थाइ आसाम बिटिआर राजनितिक खन्थाइ। बे खन्थाइयानो जाहैबाय जोंखौ नायनो हायै। बिनि थाखायनो आं खावलायो बिटिआरनि गोहोआ जुदि दंमारोब्ला थाबैनो सावथाल आरो बांगालनि गामिफोरखौ मावनानै देखाय। बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। जाहाथे गोरोन्थिफोर जायोब्ला गावनि बर' हारि हिसाबै बा गावनि बर' फिसा हिसाबै निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। गोजोन्थों।